बावैसो सिगां बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोसावजानाय मैदेरनि उदखाराव न' बां सिमफाय जानाय माइ दै जाजोब जानाय महेश्वर दैमारिनि नखराव 22 नं खख्लाबारि बियाबनि UPPL बिजाथि मन्टु बर' बिथांनि हरखाबै आगान हरनि समाव मैदेरनि गाग्लोबनायाव भुगिनांनाय नखराव UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ खौरां लाहैदों। थांनाय हरनि समाव खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खख्लाबारि फार्मनि साखाथियाव थानाय नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव महेश्वर दैमारिनि नखराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै इन्जुर बोदलानानै दुलिनि माइखौ लानानै जाहैदोंमोन। बे जाथायखौ मिथिनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ नखराव थांनानै खौरां लाहैयो आरो बिनि सायाव राहा खालामनानै होगोनखौ फोरमायो। थारैनो आं दहाय फुङावनो मेसेजखौ मोनदो नैबे दिहिरा गामिनि नैबे महेश्वर बसुमतारी आरो हिन्जावनि मुङा रुमि दैमारि बिथांनि न'आव हाबफैनानै मैदेरा दुलिखौनो एकदम बिराद गोजानहालागै लाना थांदो। बे दुखुनांथाव जोंनि नैबे ओनसोलाव बिखेखै कख्लाबारि समस्तिनि मोनफ्रोमबो सिमायाव साहा ओनसोलनि जिखिनि सिमा बे सिमाया हाग्राजों नांथाबना थाथारनाय हिसाबै दिनैनिल' बाथ्रा नङा इयो गोबां बोसोर जाबाय जि समनिफ्राय मानसिया बेयाव दं बे समनिफ्रायनो मैदेर आरो मानसिनि माबाया जोंनि गेजेराव हंखारा जाबाय थादो। जिहेतु दा दुब्लिफोराव माइ गैया आरो हाग्राफ्रावबो दै जाजोब्बाय ओंखायनो बिसोरो न'फ्राव फैनानै दुलिखौनो बुफ्रुफैयो बाख्रिखौनो सेफायफैयो बिदि मोनसे अबस्थायाव खालामबाय थाखादो आरो बिनि थाखाय जों थांनाय जि BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव मोनसे मेनिफेस्टो जों दिहुनदोंमोन। बे मेनिफेस्टोआव बड'लेण्डनि जिखिनि सिमा हाग्रा ओनसोल जोंनि हाग्रा ओनसोलजों बे सिमायाव मोनसे फेन्सिंनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ जों लानानै दोनखादों आरो निसय बियो फैबाय थानाय समफोराव खोब थाबैनो बे खामानिखौ मावफुंनाय जागोन आरो। दाथ' माइयानो गैखाला मोनसेबो आरो न'खौबो सेफायलांखादो दा बिदि हिसाबै आंनिफ्राय आं एसे अनसुंथाइ होदो दा बिनि हेफाजाबजों निसय साननैसो सोलिनो हागोन आरो बिनि थाखाय जों उननि जिखिनि बेबस्था बे उननि बेबस्थाफोरखौ आं NGOजों बा फरेस्टजों रायलायनानै जों माबोरै खालामनो हायो बेखौ उनाव आं फोरमायगोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360